मानो जेम्सआ मानो बेन जानांगौ? हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन मैयानि जानानै थांनाय मोनसे बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि लानाय बे डिसिसननि सायावहाय जोंनि जाय बिथाङा बर' बे BCAA माने सासपेन्ड खालामजादोंमोन एबा बेन खालामजादोंमोन दा बे आदा जेम्सआ बेनि सायाव सुंद' खेंफोरथि होदों दा बेखौ जोङो फै मिथिना लानि आरोबाव आङो मोनसे नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट खावलायनाय नोंथांमोना दिनैसो बा बे भिडिअ दिनैसो गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायनानै ला बेखौनो आङो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय लाइफ टाइम माने थैजासिम माने जेम्सआ बड' फिल्माव फैनो मोनला गुड आं एग्रि आङो मन्जुर आंनि गासैबो बर' इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेस प्रडिउसार डिरेक्टर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आरो आङो इयुथ जेनेरेशना जाहाथे जेम्सखौ फिल्म लाइननिफ्राय बरनदों होननानै फैनो गोनां इयुथ जेनेरेशना गिनांगोन आं सासेल'सो आउट जादों नंना नङा नाथाय आं सासेनि थाखाय हाजारजन गथ'फोरा सिख्ला सेंग्रा हाजारजन गथ'फोरा दिनै बड' कालचारखौ गिसिगोन नंना नङा नोंसोर दिनै बेफोर खामानिखौ मावनो हायाब्ला नाथाय नोंसोरखौ रावबो गिनाय नङामोन आं बेखौनो बुंनो थाङो बिथां आदा पबित्र आरो बिथां फैला जे बरगयारि आदा आं नोंसोरखौ बेखौनो बुङो नोंसोर दिनै जेम्सखौ एरख'दों गोबां मोजांनि खोथा मानो होनबा जेम्सखौ नुनानै फैनो गोनां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गिनांगोन जेम्सआ सासेल'सो एरख'जादों नाथाय हाजारजना गाज्रि खामानि मावोब्ला हाजारजन एक्ट्रेसफोरा गाज्रि खामानि मावबोयोब्ला नंना नङा आं एक्ट्रेसफोरखौथ' बुंथ'ला फैनो गोनांगौ जागासिनो दं बे आं बेखौ बुंथ'ला बहुत डेन्जार जागोन बहुत माने बबावबा गिदिङै दङ बेखौ जेम्सआ गोबां मिथिगौ बेफोरखौ उनाव जागोन बेफोर उनाव जाबाय थागोन बेफोरखौ आं जेबो बुंथ'ला जेब्ला अन ग्राउन्डआव मालाबा सौदावलायो अब्लानो बिराद डेन्जार जाबावगोन हा बेफोर खामानिया बेखौ आं जेबो बुंनो सानला बेनि सायाव नाथाय दा आंनि सायावसो बुंदों आरो ना जाहाथे खाबदान जायो गासैबो जाहाथे सोरनिबाखौ गाब्र'आ जाहाथे सोरजोंबा सोरनिबा नोजोराव गोलैनानै गासैबो एक्ट्रेसफोरा गाब्र'आ आं बेखौ सानो नाथाय जेम्सखौ एरख'दों गासैनिबो फंबाय बिनानावमोननो मोनसे गिनाय थागोन आं बेखौनो लुबैयो आं बेखौनो नोंसोर जि खालामदों आं बेवहाय एग्रि आंहा बेवहाय जेबो नोंसोरनि सेराव आंहा नोंसोरखौ माने आथिं खुलुमथाबनानै बा आंखौ बिदि खालामा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया बे जेम्स आदानि बुंनाय भिडिअफोरखौहाय जानांगौ नोंथांमोना नायनानै बयबो बुजिबाय एबा मिथिनो हाबाय आरोना माने गावखौ बेन खालामदोंब्लाबो BCAA माने बिहा गावगा जेबो दुखु मोननाय फैयाखै गावगा गोसो गुवारै एक्सेप्ट खालामदों बा एग्रि जादों बिथांमोननि बेन खालामनायखौ लानानैहाय मानो होनना बुङोब्ला बे भिडिअनि गेजेरजों आदा जेम्सआ बुंबावदों माने जेम्सआ सासेल'सो एरख'जादों नाथाय जेम्स बायदि मानसिया बर' कालचाराव थाबाय थायोब्ला फैनो गोनां उन्दै लाइमोनफ्रा माने गिनो गोनां जागोन होननानै बिथाङा बुंदों माने बेखौहाय मा पइन्टआव बुंदों नोंथांमोनाबो जानांगौ बुजिनो हाखाबाय आरोबाव मोनसे मेनलि जोङो गोसो होनो गोनां बाथ्राया बेनो बे भिडिअनि गेजेरजों जेम्स आदाया बुंबावदों जेम्सआल'सो एरख'जादों बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायनि थाखाय बा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै भाइरेल जानायनि थाखाय जेम्सआल'सो एरख'जादों नाथाय जोंनि बिथांनि बुंनाय बाथ्रायाव जोङो हमदांनो हायो एबा मोनथिनो हायो एम अख्रां बर' होननाय सासे सुबुंनि पस्टखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बेखौहाय गेमस्रि दैमारियाबो रिएक्सन हरफिनदों माने नोंथाङाबो BCAA बयकट जानो बारा गोबाव सम गैलिया शेयार खालामनाङा नोंथां होननानैहाय गेमस्रिया बे एम अख्रां बर'नि पस्टखौहाय रिएक्सन हरफिनदों दा बे एम अख्रां बर'आ बेबायदि पस्ट खालामदोंमोन जे BCAA गेमस्रि दैमारिखौहाय एरख'नायनि सायाव बा सासपेन्ड खालामनायनि सायावहाय बेनियावहाय मा इफेक्ट जागोन ना बेखौहाय मिउजिक भिडिअ बानायनायनिफ्राय हमथानो हागोन ना बेखौहाय एलबाम बानायनायनिफ्राय हमथानो हागोन बा बबेबा मोनसे आयेनजों बेखौ बोरै होबथानो हानो बेनि फिल्म सेन्सर बानायनायनिफ्राय नै बेखौहाय बे बाथ्राखौ लानानै बियो मोनसे सुंद' पस्ट खालामदोंमोन बेनि सायाव गेमस्रि दैमारि बिथाङाबो रिएक्सन खालामफिनदों आरोना नोंथाङाबो बारा बाथ्रा बुंनो नाङा बांद्राय बाथ्रा बुंनो नाङा आरो नोंथाङाबो फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बयकट जानो थाखाय बारा सम गोबाव गैलिया होननानै
दा गेमस्रि दैमारिनि बे रिएक्सन हरफिननायनि बाथ्रा आरोबाव जेम्स आदानि माखासे बुंनाय बाथ्राखौ लानानै नायोब्ला बिथांमोन सानैल' नङा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव गोबां माने गुबुंले मानसिफोर दंबावो आरोना एक्टर एक्ट्रेसफोर गोबां गुबुंले मानसिफोर दंबावो बेखौ मारै बिथांमोना भाइरेलल'सो जायाखै सिरि सिरि खिन्थु सिङावहाय गुबुंले खामानिखौ मावनानै दङ सोरबा एक्टरानो होन सोरबा एक्ट्रेसानो होन बा सोरबा प्रडिउसारानो होन बा सोरबा करिय'ग्राफारानो होन माने गोबां गुबुंले खामानि माखासे बुंजाथावै आरजाथावै खामानिजों बिथांमोनाबो गोग्लैसोनानै दङ बिथांमोनाबो भाइरेलल'सो जायाखै खिन्थु बिथांमोनाबो जुदि भाइरेल जायोब्ला नै बिसोरबायदि जेम्स आदामोन बायदिनो बिथांमोनाबो बयकट जानांगोन आरो जुदि जानो हायाब्ला आरो सोर साबेसेखौ बयकट खालामनो नैबे बाथ्राखौ लाना सोंथि खालामदों ओंखायनो बयबो सांग्रां जाहाथे बेफोरबायदि गाज्रि खामानिजों गले गले गब्र'आ आरोबाव गावबा गावनि साननाय मिजिं थांखिफोरा आसखान्दा जाया बिनि थाखाय आङो जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि जेसेबांनाखि मेम्बार्सफोर दङ बिथांमोनखौ आं गुरै खावलायो आरोबाव जोङो जाहाथे जेम्स आदामोननि मिथिनायाव बा बिथांमोननि नोजोराव जेसेबांनाखि बैसोर गुबुंले खामानि मावनानै दङ बिथांमोनाबो साग्रिद जानानै था सांग्राङै था जाहाथे नोंथांमोनाबो खनसे नङा खननै बा खनथाम खनब्रै बेफोरबायदि खामानिजोंहाय नोंथांमोनाबो गुबुंले जानानै दंब्लाबो नोंथांमोना गावखौ सुद्राय जाहाथे जेम्स आदामोन बायदि उननि समाव भाइरेल जानानै नोंथांमोनाबो लाजिनो गोनां जाया गाव गावनि मान सन्मान हानि जाया बेनि थाखाय आङो खावलायनाय जायो दा जोङो मिथिनो हाखायो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव गोबां गुबुंले मानसिफोर दंबावखायो जेम्स आदानि बुंनाय बाथ्रा आरो गेमस्रि दैमारिनि एम अख्रां बर'नि रिएक्सन हरफिननायनि बाथ्रायाव साननानै नायोब्लानो डाइरेक्टलि मोनदांखाखायो जोङो नुनांलाया आरो नुनांगौब्लाथ' दा बुंसै दा जोङो बे जेम्स आदानि बुंनाय भिडिअनि गेजेरजोंबो जों गोबां मिथिनो मोनबाय उननि समफोराव बोथोरा मा खिन्थाफिननो बिसिआ माखासे डिसिसन लादोंमोन माने बिथांमोनखौहाय बायसान्स जुदि मोनसे लामा दोनदों होननानै बुंदों फैला जे बरगयारी बिथाङा माने बिथांमोना गावखौहाय क्वालिफाइड खालामनानै दिन्थिग्रोनो हायोब्लासो बिथांमोनखौहाय BCAA बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशनावहाय फैफिननायनि मोनसे लामाखौ दोननानै होदों होननानै फैला जे बरगयारी बिथाङा मैयानि मोनसे निउसनि गेजेरजोंहाय बुंथिदों दा बेखौ जोङो मिन्थिनो हायो दा समजों लोगोसे बोथोरा माबायदि थिनो बेखौ जोङो नायबाय थानोसै दा बुंनो थाङोब्ला हयथ' बिथांमोना सोरबा सासेया फैफिनाबो जानो हागौ सोरबा सासेया फैफिनोब्लाबो बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बयकट खालामजाखाबायब्ला गुबुन खामानि हारिनि थाखाय मोजां खामानि मावोब्लाबो माने बेफोरबायदि फिल्म इन्डास्ट्रियाव फैफिनाबो जानो हागौ बेखौहाय आं नुहुरदों आरोना आंनि नुहुरनायजों आङो बेखौ बुंदों बे बाथ्राखौहाय दिनै जाय एम अख्रां बर' बिथाङा बुंदोंमोन गेमस्रिया बयकट जाबाय दा बिनि खोथाखौ लानानै बलिउड आरो एसामिस फिल्म इन्डास्ट्रियावबो गोबां एक्टर एक्ट्रेसफोरनि दावराव दावसिखौहाय नुनो मोनखायो एबा जाफ्लेबाय थाखायो नाथाय नैबेफोरबायदि बयकट खालामलायनायखौ आङो नुनो मोनाखैमोन होननानै बे एम अख्रां बर' बिथाङा गावनि फेसबुकनि गेजेरजों पस्ट होदोंमोन दा जोङो नेना थानोसै लोगोफोर फैबाय थानाय समफोराव बिथांमोननिफ्रायबो जोङो मा राहा लामाखौ नुनो मोनफिनो बा बिथांमोनाबो मा राहा लामा लायो बेनि सायावहाय जोङो समजों लोगोसे जोङो नेनानै थानोसै BCAआथ' लामा दोनदों बिथांमोननि थाखाय थेवब्लाबो बिथांमोना आगान होफिनो ना होफिना जोङो बुंनो हालिया स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे सुंद' भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालामनानै हो आं बेखौनो नोंथांमोननिसिम गुरैयै गले गले खावलायनाय थाबावबाय गोजोन्थों।